BPF सरकार थायोब्ला BTCआव माने बेबायदि बारम्बार जाथायफोरा जानो हमो बेबो बर'नि माहारियारि आफादफोरनि बै थान्दै मेलफोरखौ टारगेट खालामनानै दिनै साहित्य सभाखौबो जुदि बबेबा राजनिति हान्जाजों लोब्बा खालामनानै दिनै बिथांमोनाबो जुदि खामानि मावोब्ला एबा जोंनि गोबां बर' माहारिनि आफादफ्रानो जुदि दिनै राजनिति हान्जाजों लोब्बा जानानै खामानि मावोब्ला दिनै बै एबसुनि अबस्थाया दिनै जेरखम जादों फाइनालि बिदिनो जाहैगोन रायजो राजा नोंथांमोन। बै जैगथा नङै व्यक्तिफ्रासो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबनानै दिनै बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गुलुं गुजुं खालामबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां दा दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनो आरो जोंनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बिथांमोना दिनै मा मेसेज होलांनो नागिरदों जों बेखौसो साननांसिगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि जेनाखि रल बिथांमोना दिनै मोनफ्रोमबो जोंनि बर'नि आफादफ्राव हाबनानै दिनै बिथांमोना मा खालामदों गन्दगल सृष्टि बानायदों। बिथांमोना मोनफ्रोमबो आफादनि गेजेराव दिनै मोनफा मोनफा भाइरास सोनानै होदों। थारैनो बै आफादफोरखौ बिथांमोना आखायाव लानानै हाग्रामा महिलारी सार बिथांखौ बदनाम खालामनानै फैगोन समाव बिथांखौ गाज्रि खैफोदाव खोख्लैनायनि मोनसे प्लेन पलिसिखौ दिनै दिपेन बर' बिथांमोना लागासिनो दं। दा साहित्य सभानि दावराव दावसि जानायनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बेफोरनि दायनिगिरियानो जाहैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि थाखायनो बेफोर जादों होनना बुंजायो। दिनै बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव हाबनानै दिनै बिथांमोनहा सानदोंमोन बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ खबजा बानायनानै दिनै हाग्रामा महिलारी सार बिथांखौ रायजो राजानि गोसोआव मोनसे गाज्रि बदनाम खालामनानै बिथांखौ फैगोन समाव एंगार हरनायनि बाथ्राखौ बिथांमोना साननानै जे पलिसिखौ बानायदोंमोन। नाथाय बिथांमोननि बे बानायनाय पलिसिया सोलियाखिसै रायजो राजा नोंथांमोन। दा सिन्था खालामदो दिनै मोनफ्रोमबो आफादा गाव गावनि मोनसे आइडिय'लजि एबा फिल'सफि थायो नङा होमबा। दिनै मोनफ्रोमबो बाउन्डारियाव थानानै मोनफ्रोमबो आफादफ्रा गाव गावनि आफादफोरखौ दैदेननांगौ जायो। दिनै साननो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनैनि दिनाव लाजिनांगौ। बिथाङा जुदि साननो हनो गोरों सासे जुदि बर'नि थै गोनां नेतामोनब्ला दिनै बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांजानो लुबैयोबा जोंनि हारि माहारिफोरनि फारसे बिथाङा सिन्था धारना खालामोब्ला दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथाङा लाजिनांगौ आरो बिथाङा आफादनिफ्राय रिजाइन होनानै बिथाङा गावनि जायगायाव जिरायनानै खामानि मावनांगौ। दा सिन्था खालामदो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथांमोन बायदिया दिनै बबे प्लेटफर्माव बिथांमोना जायगा लानानै खामानि मावनांगौमोन आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बबे प्लेटफर्माव जायगा लानानै बिथांमोना खामानि मावदों। दा बेखौ सिन्था खालामदो। दिनै जोंनि एबसुआ जाहैबाय मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन। दिनै बिनि सिनायथियानो जाहैबाय जोंनि फरायसाफोरनि मोनसे आफाद एबसु। दिनै बै एबसु आफादाव बबे बायदि बैसोनि मानसिया थायो जाय आफादा जोंनि हारिनि थांनाय थैनायनि फारसे दिनै गसंथानो हायो आरो हारिखौ फोथांनानै लाखिनायाव गोख्रों बिखाफोर दाननानै बयनिबो सिगाङाव फसंथानानै लाखिनो हाग्रा जेनाखि मोनसे हारिनि सिनस्रि। नाथाय दिनै सिन्था खालामदो दिनै मोनफ्रोमबो आफादफ्रा मा दङ मोनसे मोनसे गाव गावनि नियम खान्थिफोर दङ। दिनै थुनलाइ आफादफोरनि थाखाय मा दङ हारिमु आफादफोरनि थाखाय मा दं बेफोरबो गाव गावनि बाहागो दङ। लोगोफोर साननो गोनां सम आरो दा जों बयबो साननो रोंनांगोन बे समखौ।
आरो जाय समा बारग'लाङोब्ला बे समा खनले खनले फैफिनना होननाय मोनसे बाथ्रानि भाव दं नङा होमब्ला दिनै सिन्था खालामदो दिनै महरगिरिफोरनि थाखाय दङ बर' हारिमु आफाद थारमानि अल बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन आरो फोरोंगिरिफोरनि थाखाय बेबो दङ अल BTC टिचार्स एस'सिएशन आरो हाई स्कुल टिचार्स एस'सिएशन कलेज टिचार्स एस'सिएशन नङा होमब्ला गासैबो गाव गावनि मोनफा मोनफा बाहाग दं आरो दा गाव गावनि आयदायाव थानानै भागाव थानानै माने जयगथा बायदियै दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावनांगौ नंगौना नङा नाथाय जों दिनैनि दिनाव ओरैबायदि अबस्थाखौ नुदों जाय व्यक्तिफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव खुनु हाबसननानै एबा थानानै दैदेनगिरि बिबान लानाय खामानि मावनायनि जे जयगथा नङा बै जयगथा नङै व्यक्तिफ्रासो दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबनानै दिनै बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गुलुं गुजुं खालामबाय थादों दिनै दिपेन बर' बिथांमोनानो हक दिनै खोरोमदाव औवारिमोन बिथांमोनानो हक दिनै सोरबा कनिन्द्र बसुमतारी दिनै बिथांमोनानो हक बिथांमोना दिनै साफा साफा फोरोंगिरि जानानै टिचार्स एस'सिएशनाव थानानै कलेजनि टिचार्स एस'सिएशनाव थानानै दिनै बिथांमोना खामानि मावनांगौ जेनाखि बिबानफोर बै बिबानफोरखौ दिनै बिथांमोना बावजोबनानै दिनै मा खालामदों बिथांमोना दिनै उन्दै उन्दै गथ'फोरनि जेनाखि जोंनि इयुन जोलैनि जेनाखि फिउचार दाग्रा जोंनि हारिनि फिउचार दाग्रा बै गोथार जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादावसो दिनै बिथांमोना थानानै खामानि मावनायखौ जों नुदों दा बिनि गुबै थांखियानो जाहैबाय बिथांमोना गाव गावनि गादिनि थाखा फैसानि बैफोरबायदिनि आंखालफ्राव दिनै बिथांमोना जोंनि एबसु आफादखौ दिनै बदनाम खालामनानै दिनै बिथांमोनहा ओरैबायदि गाज्रि गाज्रि खामानि मावनायफोरखौ जों दिनै नुबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनाबो गाव गाव सिन्था खालाम अब्लानो बुजिगोन दिनै दिपेन बर' बिथांमोन बायदिया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ दिनै बबे लामाजों लांगासिनो दं आरो बिथांमोना मा होननांगोन दिनै गादिनि थाखाय बिथांमोना खुनु आफादफोरखौबो दिनै बिथांमोना सिन्था खालामनाय नङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो हक दिनै बेखौबो सिन्था खालामनाय नङा जोंनि थुनलाइ आफादा मा बेखौबो दिनै बिथांमोना सिन्था खालामनाय नङा दिनै बबेबा मोनसे हारिमु आफाद हक बेखौबो दिनै बिथांमोना सिन्था खालामनाय नङा आरो बिथांमोननो नांगौ खालि गादिनि थाखाय बिथांमोना दिनै गोबां खामानि मावबोदों दा दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सिन्था खालामनो जों साफ्रोमबो रायजो राजाया रोंनांगोन दा दिनै साहित्य सभाखौ लानानै दिनै बिथांमोना गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय BPF दोलोखौ दिनै बिथांमोना गाज्रि खामानियाव इनभल्भ खालामदों होननानै दिनै ससियेल मिडियायाव बिथांमोना फोसावबाय थादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेखि बुङा बे फंसे खोथायानो जायो नङा होमब्ला आरो फंसे बाथ्राजोंनो बाथ्राखौ फोजोबनो हायो नाथाय रायजो राजाफोरखौ मिथिहोनो थाखाय जोङो माने जिर'निफ्राय लानानै गोलाव बुंनांगौ जायो आरो नङा होमब्ला रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोना बोराबदों दिपेन बर' बिथांमोना दिनै बिथांमोननि बायदिब्ला जानांगौमोन बे बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा सोर जानांगौमोन बे एबसु आरो UPPLनि मानसिफ्रा जाजोबनांगौमोन रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा बेफोरबायदि आरो बबेबा बर' थुनलाइ आफाद होन बबेबा माबा मोनसे आफाद होन बिथांमोना माने गावसिनि मानसिखौनो बिथांमोना दोनजाजोबनो लुबैयो आरो जाहाथे उननि बेलायाव माबा मोनसे माने भाइरास सोनानै माबा मोनसे माने आफादफोरखौ गावसोर आखायाव लाजोबनानै सोरखौबा गाज्रि बदनाम होनानै माने खोख्लैनायनि मोनसे खायदा बोरायखौ बिथांमोना बाहायबोबाय थानायखौ जों दिनै नुदों दा जायनि थाखाय दिनै बिथांमोना बोराबबाय थादों BPF दोला गुन्दागिरि माबागिरि बिथांमोना होनलाबायबाय थादों BPFनि सैमा फिजानायफ्रानो बे गन्दगलखौ खालामदों होनबाय थादों आरो खिन्थु बिनि सिगां जेब्ला साहित्य सभाखौ खुंनो थांदोंमोन बिनि सिगां बिथांमोना ओरैबायदि बिथरै माने सावरायदों मिटिं लेंदों होननाय खोनादों बेनो जाहैबाय दिनै साहित्य सभायाव जाय बिबान मोनगोन बेफोरो जाहैबाय UPPL आरो एबसुनि सापर्टारफ्रासो मोननांगौ होननानै बिथांमोना माने गावसोरनो सेलेक्ट खालामजोबखानायमोन होननाय खोनादों सिरि बिथरै माने इसिङारि खौरां रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बिथांमोना गावसिनि मानसिखौ
दिनै सोसननानै होजोबनो हायैयाव दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो नाना बाना दुखु मोननाय फोरमायदों। आरो दिनै साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनैनि दिनाव सिन्था खालामनांगौ दं होननानै आं सानो। दिनै बिथांमोना साहित्य सभानि दिनै जेनाखि आफादनि फिउचारखौ सिन्था खालामालासिनो दिनै साहित्य सभाखौबो जुदि बबेबा राजनिति हान्जाजों लोब्बा खालामनानै दिनै बिथांमोनाबो जुदि खामानि मावोब्ला एबा जोंनि गोबां बर' माहारिनि आफादफ्रानो जुदि दिनै राजनिति हान्जाजों लोब्बा जानानै खामानि मावोब्ला दिनै बै एबसुनि अबस्थाया दिनै जेरखम जादों फाइनालि बिदिनो जाहैगोन रायजो राजा नोंथांमोन। दा दुखु मोननानै लाब गैया आरो ना मा बुङो। दा बेनो बिथांमोना गावसिनि बुंनाय बायदियै दैदेनगिरिफोरखौ गायसननो हायैयाव दिनै दिपेन बर' बिथांमोना बिदिनो रोनावलाबायदों। सोरखौबा गुन्दा, सोरखौबा हाग्रामानि फिसिजानाय सैमा बांग्रा बेफोरबायदि बुङाबानो बिथांमोना जेबो उफाय गैला आरो फैगोन समाव जोबनायनि अबस्थाखौ नुहुरनानै बिथांमोना गाब्रायबाय। गाब्रायनायनि गेजेराव बिथांमोना माने सानस'नो हायै जेने थेने खामानि मावनाय अबस्थाखौ जों नुदों रायजो राजा नोंथांमोन। दा जिखुनु हक रायजो राजा नोंथांमोन दिनै बेखिनियावनो दोनबाय। थेंक इउ।